दिनै एक्सुवेलि जेनाखि जोबथा बादायलायनाय इउनाइटेड चिरां दुवार एफसिया से गलाव जेननायखौ जोङो गनायनानै लानो हाबाय। मानो होनोबा जोबथा जेनाखि मोनसे डिसिसन बेहाय मोनसे पेनाल्टि होनाय जादोंमोन रेफारिनिफ्राय, बिनिफ्राय गावनि लाइन्समेनजों मोनसे जेनाखि रेफारिजों रेफारिनि गेजेराव जेनाखि डिफारेन्स मोनसे डिसिसन जालायनाय, बेखौ लानानै रेफारि बिथांमोनहा फाइनाल डिसिसन लास्टसिम जेबो होनो हायाखै। दा बिनि थाखायनो जिहेथु इउनाइटेड चिरां दुवार एफसिया जों अर्गेनाइजिं कमिटिनिनो मोनसे क्लाब, दा बिनि थाखायनो बयनिबो गोजोननि हास्थायनानै जोङो रेफारि बिथांमोनहा जिहेथु जेबो मोनसे डिसिसनखौनो होनो हायाखिसै, बिनि थाखायनो जोङो गोसो गोरबोजों जोङो जेननायखौनो जोङो आजावनानै लादों, जाहाथे रावबो बाहाय गोरोन्थि सानलायलायनो नाङा। दा आर'नाइ चिरां आर'नाइ दावहारु एफसिया से गलाव चिरां दुवार इउनाइटेड चिरां दुवार एफसिखौ फेजेननानै देरहासार जानो हाबाय। जोंहा जेनाखि रेसपन्स, पाब्लिकनि रेसपन्सखौ जोङो जोबोद मानिनांगोन। मानो होनोबा जागायजेननायनिफ्राय लानानै दिनै फाइनालाव दिनै जोबोद लोब लोब फैनानै रायजो राजाफ्रा नुजाथिफैदों। जोंहा फाइनालाव दिनै बुंनो थाङोबा खमैबाबो 25,000 मानसिफ्रा पाब्लिकफ्रा गेदारिं जाफैदों आरो जोंनि फुटबल जेनाखि फाइनाल, बे फाइनालखौ बयबो नायफैदों। देरहानाय आरो जेननाय हान्जानो मा हरनाय जादों? देरहानाय हान्जानो जोङो नोगोद 1 लाख रां हरनाय जादों आरो जेननाय हान्जानो जायनाखि रानार्स आप बिथांमोननो जोङो 50,000 रां नोगोद 50,000 रां हरनाय जादों आरो जायनाखि बेस्ट प्लेयार बिथांनो 10,000 आरो जायनाखि टप स्करार बिथांनो जोङो 5,000 खरि हरनाय जादों। पुलिसफ्रा जिहेथु पाब्लिकफ्रा एसेबाबो रेफारिमेननि डिसिसन लानायाव जिहेथु गोबाव जादोंमोन, बे गोबाव जानायाव पाब्लिकफ्रा एसेबाबो अधयज्य जानानै एसे एनै गन खुबैनाय मानायखौ नुनो मोन्दों। बावनो एसे होस्रांनाय जादों आरो बेनिफ्राय बारा जेबो जायाखै। बिथांमोनहा दिनै जेनाखि लैहोर लैहोर फैनानै नैबे जोलुर बादायलायनायखौ नायफैदों, बिनिफ्रायनो जोङो मोनसे मेसेज होनो हायो कि जोंनि यां जेनेरेसनखौ गेलेनायनि गेजेरजों जोङो गोजौ थाखोसिम लांनो हायो। बिथांमोननि केरियार दानायनि, बिथांमोननि हेल्थनि जौगानायनि आरो ससाइटिखौ जोङो मोजां दानायनि मोनसे बिदिन्थि होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोबा जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि गेजेराव गोजोन लुगैदों, मोजां थासारि लुगैदों। जोंनि लाइमोनफ्रा स्पर्टसआव दावखोथों, जोंनि लाइमोनफ्रा कालसाराव दावखोथों, जोंनि लाइमोनफ्रा एडुकेसनाव दावखोथों, जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो लुगैदों, जोङो बेखौनो बुंनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो गासैबो जेनाखि सोरजिलु हाबाफारि जोंनि लाइमोनफोरखौ जौगा।